हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे जेबि बड' इउटुब चेनेलाव बयखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ'आनो जाबाय इउनिक आइडि आपडेट खालामनाय। जायफ्रानाखि एडमिसन खालामगोन नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायबानो जाबाय। जायफ्रानाखि ओइस एस फार्स्ट इयाराव एडमिसन खालामगोन नोंथांमोना गासैबो इउनिक आइडिखौ बानायना लाबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रानाखि TDC फार्स्ट सेमिस्टार बा सिगाङावहाय नोंथांमोना इउनिक आइडि बानायना लाखांबाय, नोंथांमोना दा बेखौ एडमिसन खालामनायनि सिगां आपडेट खालामना लानांगोन। दा बेखौहाय माबोरै आपडेट खालामो गावबा गावनि मबाइलजों आं दानि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै। नोंथांमोना गासैबो भिडिअ'खौ मोजाङै नायलांबाय थायोबानो जाबाय। भिडिअ'खौ स्किप खालामा जासे लाइन बाय लाइन नायलांबासो नोंथांमोना बुजिगोन। बेनिखायनो भिडिअ'खौ लाइन बाय लाइन नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना इउनिक आइडिखौ आपडेट खालामनायनि सिगां गावबा गावनि क्रम ब्राउजारखौ अपेन खालामना लाग्रोदो। बिनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ अपेन खालामगोन अब्ला नैबे आगदावहाय मोनसे थ्रि बटन नुगोन, बे थ्रि बटनाव क्लिक खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नैबेखौहाय डेस्कटप साइडआवहाय क्लिक खालामनानै होदो। जेब्ला डेस्कटप साइडआव क्लिक खालामखांगोन अब्ला नोंथांमोना नैबे सार्च बारावहाय टाइप खालामदो इउनिक आइडि लिरनानैहाय। बिनिफ्राय बेखौहाय सार्च खालामबानो जाबाय। बेनि लिंकखौ आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै क्लिक खालामबाबो नोंथांमोना नैबे डाइरेक्ट लिंकआव फैगोन। बेनिफ्राय नैबे DAC अनलाइन रेजिस्ट्रेसन फर इउनिक आइडि जेनेरेसन नोंथांमोना बाहाय खनसे क्लिक खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरनाखि इउनिक आइडि खालामाखै नोंथांमोना बाहायो नैबे ग फर रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै इउनिक आइडिखौ बानायना लानो हागोन। बिनिफ्राय जायफोरनाखि इउनिक आइडिखौ बानायखांखाबाय दा नोंथांमोना बेखौ आपडेटल' खालामनांगौ। आपडेट खालामग्राफोरा नैबेहाय स्टुडेन्टस लगइन मडिफिकेसन अफ साबमिटेड डाटा बाहाय खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बाहायो इउनिक आइडि बिगोन, बिनिफ्राय नैबे डेट अफ बार्थ बिगोन। नोंथांमोना गावबा गावनि बै सिगांनि इउनिक आइडिखौ बाहायहोदो, बिनिफ्राय डेट अफ बार्थखौ बाहायहोदो, बिनिफ्राय नैबे साइन इनआव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दायो आङो आंनि इउनिक आइडि आरो डेट अफ बार्थखौ होनानै दानो बेखौ अपेन खालामबाय। दानो बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय लेफ्ट साइडआव दङ मोनसे बेंक एकाउन्ट डिटेल्स। दानो बे बेंक एकाउन्टखौबो नोंथांमोना बाहाय आपडेट खालामना लानो हागोन। जुदि नोंथांमोननि एकाउन्ट नाम्बारा मिस्टेक बा नामफोरा मिस्टेक बा IFSC क'डफोरा मिस्टेक बा नोंथांमोना बाहायो गासैखौबो नोंथांमोना होनानै नैबेहाय सेभआव नोंथांमोना क्लिक खालामबानो दानो बियो सेभ जागोन। नोंथांमोना बेखौबो आपडेट खालामना लानो हागोन। बिनिफ्राय बे हमाव खनसे क्लिक खालामफिनदो। जेब्ला हमाव क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना बाहाय नुगोन पार्सनेल इनफरमेसन। नोंथांमोना नैबे पार्सनेल इनफरमेसनखौ नोंथांमोना बाहाय आपडेट खालामना लानो हागोन। दानो बाहायो गावबा गावनि नामफोरा जुदि नोंथांमोननिया बाहाय मिस्टेक जादोंबा अब्ला नोंथांमोना बेखौहाय सुद्रायनानै लाफिननो हागोन। डेट अफ बार्थ, नाम बेफोर गासैबो जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोना बेखौहाय सुद्रायनानै लाफिननो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बानायनानै लाथारनांगौआ जाहैबाय क्वालिफाइं एग्जामिनेसन एन्ड एडमिसन। बेखौहाय नोंथांमोना बाहायो खनसे आपडेटआव खनसे क्लिक खालामबानो जाबाय। नैबे राइट कर्नार जिंथारनिया बाहाय आपडेट खालामदो। बाहाय आपडेट खालामखांनानै नोंथांमोना दानो बाहाय नुगोन नैबे सिकिं एडमिसन फर। बेखौहाय नोंथांमोना दायोहाय मा क्लासाव फरायगासिनो दङ बेखौ होबानो जाबाय। दा आन्डार ग्रेजुवेट दालाय आन्डार ग्रेजुवेटआव खनसे क्लिक खालामदो। बिनिफ्राय नैबेहाय सेमिस्टार दङ, बे सेमिस्टारखौ फार्स्ट सेमिस्टार खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसन बेखौहाय HS होनानै लाबानो जाबाय। दायो नैबेहाय दङ HS नि रेजिस्ट्रेसन। बे HS नि रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना बाहाय होनानै लाबानो जाबाय। आङो दानो बेखौहाय सिगाङावनो आपडेट खालामखांखाबाय, दानो बेनिखायनो आङो दा बेखौ जेबो सोलायला। नोंथांमोना बेखौहाय एडमिसन खालामनायनि सिगां गासैबो बेखौ सोलायना लाथारनांगोन, नङाबा उननि समावहाय प्रब्लेमफोर सफैनो हागौ। बेनिखायनो गासैबो जायफ्रानाखि TDC फार्स्ट सेमिस्टाराव फरायनाय नोंथांमोना जायफ्रानाखि इउनिक आइडिखौ सिगाङावनो बानायखांखाबाय अब्ला नोंथांमोना बेखौहाय आपडेट खालामना लाबानो जाबाय। आपडेट खालामखांनायनि उनावहाय नैबे सेभ बाटनाव खनसे क्लिक खालामबानो दानो बियो सेभ जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनो थाखाय नैबे एक्न'लेजमेन्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामबानो जाबाय। दानो बेखौ बाहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो दानो बियो डाउनलड जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय नेट केफआव थांनानै प्रिन्ट आउट खालामनानै लाहैनो हागोन आरो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गासिबो बुजिबाय। जायफ्रानाखि बुजियाखै नोंथांमोना आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। अबे मोनसेखौ बुजियाखै आं दानो नोंथांमोननि सिगाङावहाय रिप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनखौहाय बुजिहोनो नाजागोन। आरो जायफ्रानाखि गोदानै इउनिक आइडि बानायगोन नोंथांमोना बानायनो रोङाब्ला आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आं बिनि थाखाय एक्सट्रा भिडिअ लाना फैगोन जे इउनिक आइडिखौ माबोरैहाय गोदानै बानायनानै लायो।